So hello guys, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै आं माने नोंथांमोननो दिनै टावां थांनायनि बागै माखासे खोथा खिन्थागोन आरोना। जों साबेसे थांनाय, बेसेबां बाजेट नांगौ, एन्ड आंजों मा इन्सिडेन्ट जानाय आरो बेलेग लोगोफ्रा माबाफोर इन्सिडेन्ट जाबावदों नामा, बेफोरनि बागै आं नोंथांमोननो दिनै माने खिन्थागोन आरोना। एन्ड बेखौ आं डाबिंसो खालामगोन। स' भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना, एन्ड आं बुंनायखौबो मोजाङै खोनासंलांबाय था आरोना गाइस। थ' गाइस गेट रेडि आरोना बेनि थाखाय। जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना दोन, एन्ड बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अल खालामजोबना ला आरोना। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम फार्स्ट नटिफिकेसना थांगोन आरोना गाइस। स' गाइस जोंनि जा फार्स्ट लाइनआ बियो तेजपुर मिशन सारिआलियाव जादों आरोना, मानो होनबा जों तेजपुरावसो थायोमोन नालाय रिसार्जआ आंजों। थ' तेजपुरावनिफ्रायनो जों लाइनआपखौ खालामबाय आरोना। एन्ड बाइकफोरखौथ' नोंथांमोना नुखाबाय, हिमालयान गंनै, RS 200 गंनै, आंनि डिउ 250 गंसे, ओमफ्राय RC 200 गंसे, ओमफ्राय NS 200 गंसे। एन्ड बेवहाय नोंथांमोना दिप नार्जारि बिथांखौबो नुगोन, दिप ब्लग बेबो फैदों। ओमफ्राय अदालगुरिनिफ्राय सानै लोगो फैदेरबावदों आरोना। दिपआथ' जोंनिनो ग्रुपनिखा, थ' बहुत सिगांनिफ्राय जों प्लेनिं खालामबाय थाखानाय नालाय, थ' बेबो दंमोन आरोना जों थांनाय टाइमाव। स' गाइस जों थांनाया माजबा जानानै थांबाय आरोना, मानो होनबा भालुकपुंथिं माने लामाया मोजां नङा होननाय खोनानायखाय थ' जोङो माजबादथिं थांबाय आरोना। थ' जोंहा उल्था जाफिनबाय आरोना, तेजपुरनिफ्राय आरो जों अरां माजबाद फैफिननांबाय आरोना। बाट जेबो नङा, मोजांसो लामाया, थ' लामा मोजाङाव इसिबां जेबो प्रब्लेम जाया आरोना गाइस। एन्ड माखासे भिडिअ क्लिपफ्रा बहुत गोमाबाय आरोना, अब्लाबो जेखिनि दङ बेखौ नोंथांमोननो भिडिअआव देखायबाय थानोसै, थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' जों दा नुनाय जायगाया जाहैबाय बे इन्ड' चाइना वार जनमोन आरोना। जों बे समाव लाखिदोंमोन, दसे रेस्ट लादोंमोन। एन्ड बे इन्ड' चाइना वार जन मोनैनि सिगाङावनो आंहा एक्सिडेन्ट जालायबाय आरोना गाइस। मादि एक्सिडेन्ट जादों होनबा माने याक थायोना, बै गं गोलाव गोलाव याकआ, थ' बियो माने साडेनलि बबेथिंनिफ्रायबा खारबोनानै आंनि जा सिगांनि साखा बेहाय सौना होफैदों आरोना आंखौ। थ' आं बेहाय डिसबेलेन्स जानानै गोलैदों आरोना। एन्ड बे टाइमाव आंहा जेबो जायासै, मानो होनबा आङो गार्ड्सफोरखौ गानजोबखादोंमोन नालाय। थ' आंनाव एक सिंगल स्क्रेच जायासै, बाट आंनि बाइकआव एक्जस्टआ एसे बेन्ड जादों, ओमफ्राय हेन्देला बेका जादों, ओमफ्राय आंनि जा राइट साइडनि मिरर बे बायदों आरोना। बाखि बाइकआव जेबो प्रब्लेम जायासै। एन्ड सबसे गिसिननाय आं गिबाय थानायानो जाबाय रेडिएटर। स' रेडिएटराव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जानाय मोनबा आंनि बेन्ड बायजोबगोन आरोना। थ' जेबो जायासै ओइदिनखालि, जास्ट एक्जस्टआ बेन्ड जादों, ओमफ्राय हेन्देला थांबाय, आयना थांबाय, ओमफ्राय इन्जिन गार्डआ बेन्ड जादों आरोना गाइस। स' गाइस नोंथांमोना जुदि मालाबाफोर टावां थाङोब्ला, माने दाथ' नङा, दायो लकडाउन, थ' दायोथ' जानाय नंला, बाट मालाबाफोर नोंथांमोना टावां थाङोब्ला कारजों थांनाङा, बाइकजोंनो थां। मानो होनबा बाइकजों नोंथांमोना गासिबो फिलखौ मोनगोन आरोना, नेचारनि थान्दा बाइकिं एक्सपिरियेन्स गासिखौबो मोनजोबगोन आरोना नोंथांमोना। थ' नोंथांमोना थाङोबा बाइकजोंनो थां। एन्ड जों जेरै गोजां बोथोराव जाखिनि ड्रेसखौ गाननानै थायो, बे ड्रेसा खाथि आरोना टावां थांबा, बेनिख्रुइ एसे हेभि ड्रेस नांगौ। थ' बेफोरखौ मोजां ड्रेस लाना थाङा आरोना गाइस। एन्ड जेसेबां राइडिं गियार्स दं, जेरै नी गार्ड, एल्ब' गार्ड, राइडिं जेकेट, हेलमेट, बेफोरखौ गानलांजोब। नोंथांमोना बेफोरखौ गानालासे मालाबाबो थांना। एन्ड प्रपार डकुमेन्टस जा थायो बाइकआव बेफोरखौ लाजोबनानै थाङा आरोना गाइस। थ' गाइस टावां थांनायाथ' मोनसेनिफ्राय मोनसे इन्सिडेन्ट जादों आरोना जोंजों। फार्स्ट आंजों जाग्रोबाय, बिनि उनाव आरो रिंसारजों जालायबाय। माने रिंसारनि जा टायार बियो ग्रिपिंआ गैथारलामोन आरोना, बाट बेहा डाबल थिखांनांगौमोन। दा बेबादि लामा गाज्रियाव जों डाबल गाखोबोनो हायामोन, थ' बेखायनो टायारखौ सोलायथारनांबाय आरोना। एन्ड टायारनि दामाबो जोंनि जायगायाव जेसांखिनि बिनि डाबल गुना जायो आरोना टावाङाव। थ' 2600 नि टायारखौ रिंसारा 4000आव लागायनांगौ जादों आरोना। थ' मा खालामनो, उपायथ' गैया बे समाव, माने कर'नानिबो दावराव, लकडाउन जाहां। थ' जों टावांनिफ्राय न'आव सफैनायनि साननै थानायनि लकडाउन जादों आरोना गाइस। थ' जों बेफोरखौ फुरा सानै हयै माने थाब फैफिननाय जादों आरोना टावाङाव, बारा इन्जयमेन्ट खालामनो मोनासै आरोना गाइस। स' गाइस थार्ड इन्सिडेन्टआ जाहैबाय आसिम भाइनि बाइकआव। माने टावांनिफ्राय जेब्ला जों दिराङाव फैफिनदोंमोन, अब्ला बे टाइमाव माने दिरां मोननायनि 50 किल'मिटारसो सिगां आरोना बिनि टायारा आरो माने गाजोल हाबनानै 3 इन्चि ना 4 इन्चि गाजोल हाबनानै बिनि टायारा सेस। माने हिमालयाननि जा टायार बियो टिउब टायार जायो आरोना, टिउबलेस नङा नालाय। थ' गाजोल हाबनाय लोगो लोगो पाम्पसार। दा पाम्प गैयि माने टायारखौनो सालायबो जों दिरांसिम खुनुरुखुम सालायबोदों आरोना। एन्ड बुहुत खस्थ' मोनबोदों आरोना बेनि बे टायार लिक जानायनि थाखायनो। एन्ड आं सिंगोलसो सालायदोंमोन, बाट फैनाय टाइमाव आं डाबल गाखोनांबाय आरोना। उपाय गैया गाइस, मा खालामनो आरो, लोगोखौथ' जों बिदि गारबोनो हाया आलाय सिलायनो। थ' जोङो माने डाबल फैदों आरोना बे टाइमाव। गाइस प्रब्लेमा बेहायबो जोबबावाखै। जेला माने दिराङाव आसिमनि बाइकखौ बानायखांबाय, जाबाय, रेडि जाजोब्बाय, माने धकेबास बुंनांगोन आरोना मेकानिकखौ। लामा ससेयावनो आरो गारिया पाम्पसार जालायबाय आरोना गाइस। थ' माने कालाक्टारखौनो मोनाखैमोन बे टाइमाव, बिनि गारिया आरो लिक जालायबाय आरोना। थ' पाम्प गैयि गारिखौनो जों सालायबो बालिमुसिम सालायबाय। बे समाव टायाराबो गैथारला आरोना, रिंल'सै। थ' बे समाव बलेर' पिकआप ट्राक गंसे खुनुरुखुम मोनबाय आरोना। थ' बेहाय थिखांबाय, एन्ड बिसिम भैरबकुन्दसिम लाबोबाय। भैरबकुन्दआव ओमफ्राय आसिमनि बाइकखौ खोरोमदाव होननाय लोगोनावसो दोनबाय। एन्ड बेखौ रिंसारा लोगो तेजपुर लाना थांबाय हरावनो।
दिपजों आंजों अदालगुरियाव थालांबाय जोंहा आबैनि न'आव। एन्ड गाइस सोरांनाय लोगो लोगो आं माने तेजपुराव थांफिनबाय आरोना गारिखौ बानायनो, मानो होनबा गारिखौ बानायथारनांगौ इम्परटेन्टथारमोन। एन्ड आंनि टाउन थांनायनि बाजेटआ 11,000मोन एन्ड रिटार्न 4,000 फैफिनदों आरोना गाइस। एन्ड 4,000 फैफिननायाव आरो खावसे माने गारि बानायनायाव थांलायबाय आरोना आंना गाइस। एन्ड दिपा थांफायासै आंजों तेजपुराव, बियो अदालगुरिनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांबाय, मानो होनबा बे खामानि गैयामोन नालाय बेहा जेबो। थ' गाइस राइड सेफ राइड हार्ड अलवेज वेर हेलमेट, बेखिनियानो आरोना जोंनि टाउन थानायनि स्ट'रिया माखासे। नोंथांमोना बोरै नांखो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड लाइक खालामबानो जाबाय गाइस।